हस्पिटालावबो बिसोरखौ माने मोजां बेबहार खालामनो मोना जिहेतु बिसोर इउपिपिएल नङा बे होननाय जादों बे उरखावग्रा ब्रह्मआ उरखावग्रा ब्रह्मखौ आं कन्डेम खालामो दिनै बिसोरो दिनै नंखाय नंखाय खोथा बुंगासिनो दं बहा बोरै रायजोफोर न'खर न'खर सायखेया मोनबाय सोरबा सान्थि फैबाय रायजोफोर सान्थिथ' फैयाखै दिनै सान्थिनि दल दामगासिनो दं बहा फैदों रायजोफोर दिनै मानसि बुगासिनो दं दिनै सोर बुदों बेखौलाय जानाय बे माने प्रमद बर' सरकार दैदेननाय बिनि सापर्टारफोर बिसोर बुगासिनो दं दिनै सिडली उफ्रा बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' दंसै नोंथाङा बिपिएफनि जानानै माखासे जायगायाव फोसावदिंनायाव बाहागो लादों दा बे फोसावदिंनायाव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि अनसायनायखौ माबायदि मोननो हादों रायजो राजाखौ खुलुमनाय जाबाय आरो आं बयबो माने रिपर्टारफोरखौ आङो बरायना लानाय जाबाय जोङो फैगौ जानाखि बिसायख'थि जागोन सिडलीनि उफ्रा बिसायख'थि बेयाव आं जायगा जायगा रायजोफोरजों लोगो हमलायदों आरो जोंनि आगोलनि फुराना एबसुनि वार्कारफोर आं बेखौ लोगो हमदों दा बे आं जायनाखि लोगो हमनाय बे लोगो हमनाय गेजेराव आं रिपर्टखौ मोनदों जोबोद मोजां गाज्रि नङा दा दिनैनि गेजेराव मोनसे सेन्टिमेन्ट फैदों रायजो राजानि गेजेराव बिसेस करि सुद्ध बसुमतारीखौ जि केन्डिडेट मोनबाय सिडलीयाव सुद्ध बसुमतारीया सासे रोंगौथि गोनां बेक्ति आरो बिथाङा बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों जों जेब्ला खामानि मावो जोंजों लोगोसे बिथाङा दंफायो जोबोद माने खामानि मावदों बिथाङा बे समाव प्रेस स्पक्समेनमोन दा गथिखे बे समाव जाथिनि सेन्टिमेन्ट गोनां आरो रोंगौथि गोनां मानसिखौ जे सिडलीयाव बिपिएफआ बा बिजाथि होबाय बियो हानजाया जिखि जाया मानो बे बेक्तिगत भाबै बिराद बयजोंबो एक्सेप्ट खालामजानाय बेक्ति बियो आरो रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मोनो आरो लुबैदों बेनिखायनो जानाखि सिडली समस्थियाव आङो रायजो राजाफोरखौ लोगो हमदों बेयाव नुदों जे रायजोफोरनि माबाया सापर्टआ खोब मोजां सुद्धखौ बयबो मोजां मोनदों सापर्ट खालामदों दा गथिखे आं आसा खालामो फैगौ इलेक्सनाव सुद्धनि जानानै बयबो रायजो राजाफ्रा भट होगोन आरो देरहासार खालामगोन बेनि गेजेराव मोनसे सोंथि आसामनि सासे मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा अपेन मिटिंनि गेजेराव बुंदों जायहा इउपिपिएल बा बिजेपिजों सापर्ट दं बेबायदिनोल' सोरखारि अनसुंथाइखौ होनाय जागोन बिपिएफआव थानानै होनाय जाया होननानै अपेन मिटिंआव बेबायदि मोनसे बिबुंथि होनाय जों नुनो मोन्दों बेनि सायाव मा फोरमायगोन सारा इउजि ब्रह्मआ जा स्टेटमेन्ट होदों आं बेखौ नायदों बिराद दुखुनांथाव बे लाजिथाव बाथ्रा बेयो सासे मन्थ्रिया नोङो बेबायदि माने गावनि पार्टिनि मानसियाल' होनो हायो मालायनि पार्टिनि मानसिया स्किम मोना होननाय बे अबे आयेनाव दं अबे संबिधानाव दं बे गिदिर कुइसन बे आरो लोगोसे बे इलेक्सन जानाय समाव बियो इलेक्सन कड अफ कन्डाक्टखौ सिफायनानै जे बिदि एथ' माने क्रिमिनेल भाषाखौ बे बुंबाय बे क्रिमिनेल भाषा बियो हो आं जावले जावले बुंगोन बे क्रिमिनेल भाषा बियो क्रुएल भाषा बियो निस्थुर मानसिनि भाषा बियो नों खुनु बे खोथाखौ बे बुंनो हाया बे मानोना बयबो जोंनि फोरजा बयबो गावनिनो मानसिजोब मोननांगौब्ला बयबो समानै मोननांगोन कनस्टिटिउसनाव जाहोदों जायफ्रा मोननांगौ डिजार्भिं मानसिफोर बे बेक्तिफ्रा मोननांगोन दिनै बे बेक्तिफ्रा मोना दिनै इउपिपिएलल' मोनो मा होनना बाथ्रा दं बेयाव माने बे मानसिया बुंनो नागिरदों मा बियो जायनाखि माने अपोजिसन मानसिफोर गावसोर सापर्ट खालामनाय मानसिफोर बिसोरखौ सैज्य खालामनो हाया बे सैज्य खालामहायै मानसि बे क्रुएल मानसि बे माने गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिखौ बियो एखेबारे लेलाय लेलाय बेखौ फोजोबनो नागिरनाय बिनि केरेक्टार दिनै बे नुजादों आरोखि आं दिनै बेखौनो बुङो बिनि सभाबा दिनै नुजानाय खारन जाहैबाय बेबादि भाषाखौ बियो आगोलावबो बे माने बुंबोबाय जे जायफ्रा माने गावसोरखौ सापर्ट खालामाखै जाय एनडिएफबिफोरा गावसोर माने लोगो लाफाखै बिसोरखौ बै समाव मा ट्रिटमेन्ट खालामा मा भाषा बुङा दिनै अनेक खोथा खोनादों एनडिएफबिखौ जेराव मेरावनो होसोनांगौ मानांगौ होननाय बाथ्राखौ दिनै गोबां मानसिया बुंबोगासिनो दङ दा होनबाथ' बे दिनै गावनि बुंनाया प्रमान जाबाय दिनै माबोरै बुंनो हायो बेलाय जे गावनि पार्टि मानसि नङैखौ जे माने स्किम होआ होननाय मा होननाय थारमाने बे जाय मानसिफोरा गावनि माने सापर्टार नङा बिसोरखौ माने लेलाय लेलाय सेस खालामनांगौ बिसोरखौ बे होननाय जादों बिसोरनो खुनु आर्थिक साहाय्य होनो मोना बिसोर लोमजाबा सामजाबा बेमार आजार जाब्ला बिसोरखौ नायनो मोना बिसोर इभेन हस्पिटालावबो बिसोरखौ माने मोजां बेबहार खालामनो मोना जिहेतु बिसोर इउपिपिएल नङा बे होननाय जादों बे उरखावग्रा ब्रह्मआ आं निन्दा खालामो उरखावग्रा ब्रह्मखौ आं कन्डेम खालामो आरो बे अरुण'दय स्किम माबा स्किमफ्रा बे बिनि बिफानि उरखावग्रानि सम्पति नङा बियो आरो बे रोखोम बाथ्राखौ दा बुंथों बे आइ हेट इउ आइ कन्डेम उरखावग्रा ब्रह्म माइट नोंबोले जयन्त लिडारा माने बर' जाथियाव थानो समाया
नोंबादि थानायनि थाखायनो दिनै बर' जाथिनि गेजेराव दिनै गुलाय गुजाय फैदों बिसिंखल जादों गावजों गाव नांलाय खमलाय जानाय बुलाय सोलाय जानाय बे जागासिनो दं नोंनो एकदम उर्खाव ब्रह्म आं नोंखौ मुगैयो नोंनि मोखाङाव मुजुलानो लुगैयो उर्खाव ब्रह्म दुखुनाय फैयो मोनसे सोंथि दिनै बिपिएफआ खुंथायाव गैया अब्लाबो दिनै खुंथायाव थासेयावबो इउपिपिएलनि जाय बिजाथि बेनि जानानै उफ्रा बिसायख'थियाव आसामनि गोबां दैदेनगिरिफोरा बिसायख'थि फोसावथियाव बाहागो लाफैनांदों बेयो मानि इसारा होननानै साना दा बाथ्राया बेनो दिनै जे एथ' माने दले बले फैदों एफ्राम आक्रमणाखि बिराद गिदिर आक्रमण गिलु बालु मानो फैदों फिलाय माने बे जायगायाव जालिया प्रमद बर'नि नेतृत्वजों सोलिलिया बिनि इउपिपिएलनि माने दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय सोलिलिया दा उदे फैदो जोंखौ सहाय फैदो बेयाव आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै फैदों हयरेस बे जायगायाव खुनु माने दिनै बिपिएफआ बे क्षमतायाव गैया पावार गैया जेबो होनाय माने क्षमता गैया मानो फैनो जादों बे फैनो गोनां बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जेबो माने बे गुरुत्व गैलिया रायजो राजा बिसोरखौ बुजिबाय बेनो आरो बेखौ मिथिनाय मोजां रायजोफ्रा जे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने बे आसामनि मन्थ्रिफ्रा चिफ मिनिस्टार बे गुबुन मन्थ्रि फैनाय खार'ना मानो बेखौ दिनै जों बुजिना लानांगौ बे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने प्रमद बर'खौ सहाय होनानै बिटिसिखौ धंस' खालामनाय बर' हारिखौ धंस' खालामनाय बिटिसिनि रायजो राजाखौ धंस' खालामनाय बाथ्रा बेसो मेइन दा जों दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिनांगोन दा जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा दिनै प्रमद बर'आ जे थगाय दिनै बिटिसिखौ खुंगासिनो दं बेखौ जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा एक नम्बर मिसलिया होनब्ला प्रमद बर' दा माने बिटिसिआव जानाखि सासन खुंगासिनो दङ बे सैरासारि सरकार बियो थगायसुला सरकार बियो नंखाय खोथा बुङै बुङै गिदिंग्रा मिसलिया सरकार बियो दा दिनै बे सरकारखौ दिनै रायजो राजा बुजिबाय मिथिबाय दा दिनै बेखौ उदखार खालामनांगौ होखारनांगौ बिटिसिनिफ्राय आरो बिटिसिखौ बासायनांगौ दा दिनै रायजोफ्रा बेखौ दिनै बयबो मोनसे थांखि लाबाय आरो आं बेखौनो खावलायो दिनै रायजो राजाफोरखौबो जे रायजोफोर आइफोर आफाफोर दिनै बयबो बुजिनायनि टाइम फैबाय सम जाबाय दे दिनै बिसोर थगाय दिनै रायजो राजाखौ मिसा खोथा बुङै दिनै जोंनि बिटिसिनि क्षमता दिनै 6 इउनिटनि क्षमता बेखौ सेस खालामगासिनो दं दिनै जोब्बाय रायजोफोर बिटिसिआ जोब्बाय दिनै जेबो गैला बिटिसिआव जानि क्षमता दंमोन जोंहा दिनै साख्रि होनाय क्षमता दं बायदिनि क्षमता दंमोन जोंहा बेफोर दिनै जोबलांजोब्बाय दा उथे दिनै बे जोबनायखौ जों माने लाखिनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा एकगत जानांगोन दिनै गोख्रों भाबै आवगायबोनांगोन जों दिनै नैबे उफ्रा बिसायख'थियाव जों देरहानांगोन सुद्ध कुमार बसुमतारीखौ जोङो जेरैबो भट होनानै देरहानांगोन आरो जों गाबथाबफिननांगोन जोंनि जायनाखि मोनखानाय माने बिटिसि जोङो थैजों सोरजिनाय बिटिसि जों बेखौ दिनै लाखिफिननांगोन नङाबा जेनगोन जों जोबगोन दा गथिखे आं दिनै खावलायो दिनै रायजो राजाफ्रा बयबो जागरण जानांगौ दिनै बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' दिनै मोनसे माने जागरण जानांगौ जोंनियाव मोनसे जागरण फैनांगौ आरो बे जागरना अखल प्रमद बर'खौ होखारनायल' नङा प्रमद बर' होखारनाया मोनसे एजेन्डा जागोन बेबो मोनसे पार्ट बे जोंनि एजेन्डानि खिन्थु जोंनि एजेन्डा मोजां जागोन बिटिसि बासाव फार्स्टआव बिटिसि बासाव जों बिटिसिखौ बोरै बासायनांगोन आरो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय जों रायजो राजा आइ आफाफोरा दिनै जों बयबो दोलो बोलो ओंखारनांगोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै नुगासिनो दं दिनै जे दिनै बेबायदि उदाहरन मेरला दं रासियाव सभि रासियाव जारबादि सैरासारि नेताखौ दिनै सात्र साथ्रिफ्रा ओंखारनानै आइ आफा बोराय बेन्थ' बयबो रासियान मानसिया ओंखारनानै होखारदों जारबादिखौ दिनै बे प्रमद बर'आ हाजार सरकारि माने मन्थ्रि मुलाला फैनानै पुलिस मिलिटारि बाहायनानै नों आंखौ जेलाव जोबनानै दोननानै नों आंखौ गावथारनानै बुथारनानै नों सरकार सालायनो हागोन मा जानो हानाय नङा दिनै रायजोफ्रा नुजोब्बाय जे बिटिसिआ जोंनि थैजों सोरजिजानाय बे बिटिसिआ जोबगासिनो दं दा बेखौ रायजोफ्रा दिनै मिथिजोब्बाय दा उदे हे आइफोर आफाफोर बयबो ओंखारबो आवगायबो दिनै बे सैरासारि सरकारखौ जोङो दिनै उख्रायनांगौ उदखार खालामनांगौ जों बिटिसिखौ बासायनांगौ आं बेखौ बयखौबो खावलायो दिनै बिसोरो दिनै नंखाय खोथा बुंगासिनो दं बहा बोरै रायजोफोर न'खर सायखेया मोनबाय सोरबा सासे मोनदों रावबोथ' मोनाखै सान्थि फैबाय रायजोफोर सान्थिथ' फैयाखै दिनै सान्थिनि दल दामगासिनो दं बहा फैदों रायजोफोर दिनै मानसि बुगासिनो दं दिनै सोर बुदों बेखौलाय जानाय बे माने प्रमद बर' सरकार दैदेननाय बिनि सापर्टारफोर बिसोर बुगासिनो दं दिनै सोर बुदों गन्दगल सोर खालामदों मानसि गावथारदों सोर गावथारदों जोंसारमोनखौ सोर गावथारा हेमन्त मोनखौ सोर गावथारा बे जनक कुमार बसुमतारीखौ सोर गावथारा जों बे नागेश्वर बसुमतारीखौ सोर गावथारखो जोंनो बे सिदलियाव नों बे माने बेनामिनखौ फेन्दाव गावनाय सोर गावा बे गासैबो प्रमद बर'नि गुन्दा बाहिनी गावनाय गासैबो बियो आरो दिनै बिसोर दिनै लाजियाबसो दिनै रायजो राजा आइ आफाखौ दिनै गावथारनानै बुख्रुब सुख्रुब खालामनानै सान्थि फैबाय दिनै दल दामनो दिनै नों हाग्रा बंग्रायाव सोर ओंखारदों बे गोरिब गुन्द्रा आइ आफा बर'खौ ओंखारदों न' बां सावदों दिनै लाजियाखै बिसोरो दिनै सान्थि फैबाय होनना बुंनो
सोर गाबदों फालाय बे गोरिब गुन्द्रा बर'फ्रानो गाबदों दिनै मा खालामदों दिनै साख्रि होनो हानाय क्षमता दंब्ला दिनै बे गोरिब गुन्द्रा मैगं फाननानै जाग्रा ना फाननानै जाग्रा बेफारि खालामग्रा फिसा फिसौ बेफोरनि न'खरनि फिसाफ्रानो साफा सानैबो मोनगौमोन दिनै सासेबो गैया अब्ला बोरो नोंनि माने न'खर न'खर साख्रि होगोन परिबर्तन होननाय बाथ्रा बोरो नोंनि बे माने सेल्फ हेल्प ग्रुप फैसा होगोन होननाय बाथ्रा बोरो दिनै सान्ति फैबाय होनना बुंबाय नोङो माखौ लानो सान्ति फैदों दिनै बे एनडिबिखौ नोङो अस्त्र सत्र गथाय होनो हानायखाय सारेन्डार जानो हानायखाय सान्ति फैबाय होनबाय नों खिन्थु दिनै जेलावथ' मेरला मानसि दं दिनै जेलाव मेरला मानसि दं सोरबा फासिनि अर्डार जाबाय सोरबा लाइफ लं पानिशमेन्ट जाबाय रन्जन दैमारि मोनहा मानो दिनै गवाखै बोरो नोंसिनि सान्तिया बेनो नामा दिनै गाबगुखौ दिनै जायनिखि एनडिबिनि मानसिफोर दं दिनै केसा माला जोबगोन बिनि सिन्था हाजिरा हैनांगौ फैसा थाखा गैया अब्ला नोंनि सान्तिया बोरो दा बे मिसलिया सरकार थगायग्रा सरकार बे सैरासिरि सरकार बे प्रमद बर'खौ दिनै उदखार खालामनांगौ फिन दिनाव दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेल' दिनै बिसोरनिखौ दादागिरि सोलिनाय लासिं सिं दा दिफेन बर'मोन बादि एबसु नेताफोर थानाय समाव दिनै जाथियाव एथ' मिसा खोथा बुंनाय थगायनाय दा दिनै बर' समाजा मोनसे खोथा बाथ्रा दंमोन सोरबा जुदि नंखाय खोथा बुंब्ला मिसा खोथा बुंब्ला बेखौ समाजाव माने बिजिरो फाइन फोनाङो खौलुर फोनाङो दिनै बे दिफेन बर'मोनखौ प्रमद बर'मोनखौ सोर खौलुर फोनांनो सोर बिसोरनो दन्द होबावनो जों दिनै रायजोफ्रा दन्द होनांगोन रायजोफोर जों दिनै गामियाव जोङो नंखाय खोथा बुंग्रा थगायनाय बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा गाज्रि खोथा बुंग्रा बेखौ जोङो खौलुर फोनाङो बिसार खालामो इभेन बुयोबो दा दिनै जोंनि नेताफ्रानो दिनै थगायगासिनो दं मिसा खोथा बुंगासिनो दं दा दिनै फिन साजाखौ जों मा होनो रायजोफोर दा दिनै टाइम फैबाय बिसोर साजानायनि दिनै जों बिसोर माने उदखार खालामनांगौ बिसोरनि साजा बेनो बिसोरखौ गादि सुट खालामनांगौ पावारनिफ्राय बिसोर बोख्लायनांगौ बिसोर निन्दा खालामनांगौ जे दिफेन बर' बादि मानसिया दिनै एबसुनि नेता जानो समाया बे एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनांगौ इमिडियेटलि जाथिया जुदि मोजां जानांगौबा बे समाजा मोजां जानांगौबा बिटिसिआ मोजां जानांगौबा बे फार्स्टआव एबसु बिबानखौ बिदिनो गारनांगौ आरो लोगोसे बेजों लोगोसे प्रमद बर'मोनखौ जों गाज्रिनिफ्राय होखारनांगौ दा दिनै जों बे खामानिखौ जों रायजो राजाफ्रा दिनै मावनांगौ आं बयबो रायजोफोरखौ खावलायो दिनै बिसोरो गावसिनि जायनाखि नैतिकता बे जोबजोब्बाय गैलिया दा फैसा होयै फैसा रानै 100 200 500 होयै दिनै रायजोफोरखौ माने भट होनो थाखाय खावलायदों रायजोफ्रा गिनो नाङा रावबो फैसा जा बिसोरनिफ्राय फैसा जानायाव जा फाब जाया रायजोफोर फैसा जा भट होब्ला फाब नाङो रायजोफोर बिसोर फैसा माने फैसा ला भट दा होफिनो बे थगायसुला मानसिफोरनो जुदि जोङो माने भट होयोब्ला जोंहा फाब नांगोन हारिनि सावनांगोन बे थैनाय मानसिफोरनि मुंख्लंफोरनि जोंनाव सावनांगौ हिसाब नांगोन उपेन्द्र ब्रह्मआ दिनै जोंखौ थुलुंगागासिनो दं नोंसोर मानो सिरि थाखो जावरिखां ओंखारबो मानो ओंखारदों नोंसोरलाय मानो उन्दुना थाखो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ थुखांबाय थायो जोंनो मनबल होबाय थायो गथे जों दिनै सिरि थानाय बाथ्रा गैया ओंखारफिननानै जों दिनै मोनसे जावरिखांनाय जों लाबोगोन रायजो राजानि गेजेराव बे जावरिखांनाया अकल बे इलेक्सननिल' नङा बियो बे सिडली समस्तिनि इलेक्सन नङा इलेक्सन जोबनायनि उनावबो जोङो बिटिसि बासाव मोनसे अभियान खालामनो थाखाय जोङो जेरावबो गिदिंजोबगोन आं दिनै बेखौ मबिलाइज खालामगासिनो दं जेरावबो गिदिंजोबगोन जेरावबो जों गिदिं रायजो राजाखौ आइ आफा जाम्बा जाम्बि लेखा गोरों सेंग्रा सिख्ला बयखौबो लायै बिटिसि बासाव अभियान बेयाव जों बयखौबो बाहागो लानाय जों खावलायगोन